Hello everyone, खुलुमबाय गोदान भिडिअ दिनै फिन खेबसेयाव नोंथां बयखौबो आंनि भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' आं दिनै रायमना नेशनेल पार्क गोग्लैयो नैबे हाग्रायाबो ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबायमोन हाग्रा हाबैया एटलिस्ट 2 इयार्सआनो जाबायमोन खोमादां ओमफ्राय एसे गामिथिं फैदों नालाय बेखायनो हाग्रायावबो बेरायहैनोसै आरो खोनानो मोन्दों हाग्रायाव बिराद मैगं मोनोनो बायदिसिना मैगंफोर मोनो होननायखाय आंबो नै मना हरबाय मैगं नायनो एसे ओंखारबोदों आरो स' आंनि भिडिअखौ नायलांदो मा मोनो आं नोंथांमोननो आरो खोन्थागोन आरो नैबे दैखौ नाय बे दैयावहाय सिगांहाय गोदोनि समावहाय NDFफोर बिराद दुगैयोमोननो फैनानै दुगैफैयोमोननो जोंनि बर'नि फिसा NDFफोर स' आं नोंथांमोननो हानायखिनि एक्सप्लर खालामगोन आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थादो फैदो बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मोननि दै गनायखौसो लोङो जों हाग्रायाव फैयोबा गोदोनिफ्राय लोङोलै आं बेयावहाय गोदो माने एसे गोरलैनिफ्रायनो मोनलोङो बे जायगायावनो बे दैयावनो मोनो NDFफोरा दुगैयोमोन सिगां बिदि नङामोन दा एसे फिसा देरगोन बियो दासो जियायजेनदों माने ओरैबायदि साफा बोहैनायखौबो लोङोमोन दा बारा मानसि फैनाय जाला माला दैया एसे लेथ्रा जाबाय मोसौफोर नैबे एसे दावखोलांग्रोबाय थांनायसै नायलांबाय थादो Wow. Yeah. White, black. So I will try to speak Hindi and English also and Assamese because I have so many friends non-Bodo, that's why. Here we have seen Kaila plant or Kailas. This is Batam. The Bazar Batam. I don't know I came to Batam. Wow. बिफांफोरा ओरैबादि दङ ओमफ्राय फिथाइयानो इदि गैया आसरितसो There is no fruit. See the plant. Two. And this side also look. This one. And there is no fruit. So sad. Just Kaila fruits. Here. What's this? Let me see. Again there is or not. Oh, here. Look. Here. Ayo, saya sini bani. Raimona Forest. Raimona National Park. Ayo. Nih geram deh sih bay. Ini amkora खाख्रिखला गोरा दंबावोसो नै मोनबाबो गोरायैनो बेखौबो मोन्दों बिफां दंमोन बेयाव लोंबाय आयौ जि मेंबाय आयौ गरमा आयौ फिट नांहां मोनबाय ओमफ्राय बारा गोबां गैया बाबाय
अखा हासिगोन नालाय ओमफ्राय जोङो दा थांनोसै ओमफ्राय we will be back now मानो होनबा वेदारा बोरैबा जाजोब्बाय बोथिसे मोनबाय माने खनसे एवनानै जागासे मोनबाय ओमफ्राय जों दा दिंखिया फोन दिंखिया मोननै मोनथाम खानानै लांनायसै ओमफ्राय आं हेल्पार सानै लाबाय आरो आंखौ अननाय होननानै ओमफ्राय दा बे हेल्पार सानैया आंखौ दिंखिया खानो हेल्प होसिगोन स' जों गोख्रै खाग्रोनि गाइस भिडिअखौहाय बारा गोलाव खालामनो हानाय नंला आइ एम सरि भेरि सरि जोङो थांफिनसै मोदोमबो मानजोब्बाय ओमफ्राय बोथिसे मोनबाय ओमफ्राय आं दिंखिया एसे खाबाय आरो नोंथांमोननो खानायखौ खिन्थिनो हायासै आइ एम सरि ओमफ्राय जोंना थांफिनसै गरम जाबाय आबजानि दै गुसु लोंलांगासै ओमफ्राय जों दा बाथान मोनफैफिनबाय आं भिडिअखौ मानो गोलाव खालामबाय थाबावो ना दसे उनाव फोजोबसिगोन दे नायलांबाय थादो स' दसे ससेखौ नायबावदो आं खोन्थागासिनो दं भइसआ माने गारांखौ मानसिफ्रा इदि होनगासिनो नोंनि आलदा जाथारबाय होननानै नायलांदो जों हाग्रायावहाय फैयै जों दा बाथान मोनफैफिनबाय ये बाथान बियो बे नै बाथान आरो जा गुवार गोबां दंखायो सयथि बाथाना इमान साफा जे मैगंबो गायदों मेरला थास'फ्रा माफ्रा मोसा बायदिसिना फैयो नालाय बेखायनो बाथानखौहाय बेबादि नेयो आरो मानसि उन्दुयो आरो गावबागाव बाथान मालिकआ ओमफ्राय नै दा जोंनि ओंखारनांगौ हनै बै गाहायाव दै बोहैनाय नुदोंना बेजों ओंखारलांनांगौ नै लामाया आदार जादों मालाय बाथाननि मोसौआ हाग्रायाव बैजोंबो हनै बैजोंबो जालागासिनो भिडिअ नुफैयासै थांदो बिसिना गामिया मालाय बै माबा नुहुरनाय मोनबानो मोनबाय आंना बिराद गोजान थांबावनांगौ मोनालांसिगोन आं हारसिङै रायमनानि मेनलेण्ड जिर' नायनो फैबाय हाग्रायाव दाना गैया हनै नै भिउआ दा भिउ 2 years 3 years जाबायमोनदां हाग्रा हाबैया दिनैसो आफ्टार लं टाइम